आंनि मुङा उदांश्री Hi guys, welcome back my channel. आंनि मुङा उदांश्री बसुमतारी. आं दिनै रुमाव थायै बोरिं मोनथारनायखाय तेजपुरनि मोनसे जायगायाव बेरायहैनो नागिरदों. बेखौ जोङो तेजपुरनि हिस्टोरिकेल जायगा होननानै मिथियो. बेनि मुङानो जादों अग्निगढ़. ओमफ्राय आंजों लोगोसे आब'बो थांनो नागिरदों आंजों थाफाग्रा. नै आब'खौबो नायना लादो. हाय आंनि मुङा मार्जिनि मोसाहारि. ओमफ्राय उदांस्रि आंबो थांनो नागिरदों ओमफ्राय आंबो रुमाव थानानै बाबाय नालाय ओंखायनो थांनो नागिरदों आरो जोङो दा रुमनिफ्राय ओंखारनानै ससे थाबायना थांगासिनो. ओमफ्राय आब'नि लोगो सासे लोगो मोनबावबाय नै बर' रोङा बियो नाथाय बेलेग हारि नालाय. ओमफ्राय आब'आ नै सफैबाय अग्निगढ़आव इनै गेटआ एक्साय. ओमफ्राय आरो टिकेटखौ एक्साय दानहैनांगौ. जों टिकेट दानहैनोसै दानिया. टिकेटखौ दानबाय जों दानिया. इनै सासेयाव 20 थाखा करि लादों. जों साब्रै नालाय 80 थाखा. गेटआ एक्साय हाबहैनोसै दानिया. स्टेप गाखो इदि गाखोबाय थानांगौ. हाजो बायदिसो जायगाया एकदम बानायना दोननाय आरो गोदोनि दिननि राजाया मान राजाया बिदि स्टेप गाखोलांबाय थानांगौ. मोनहैथ'वाखैनो जोङो मेन बुस्थुखौ नुगोन आरो नोंसोरो दा. बिबारबो दं समायनाथार बिबारफोरा मोजां बिबार दं. फिथाइबो दं. बिबार गायजोबना दोनदों लारि मेंथारबाय माथो. दंफां लाइफांबो गिदिर दंथारो बेयावहाय. बांद्राय लोदो मानसिया बेयाव गाखोनो हानाय नङा. बिराद मेङो आरो गाखो मोनफैथारबाय जोङो. नै गोजौथारमोन नालाय दा एसे मेंनायखाय एसे दसे जिरायना लानोसै बेफोरावनो.
एसे नुबालाय जागोनसो जों गथ'फोर गेलेग्रायाव जिरायनाया ओमफ्राय बिखौ एसे बुंनोसै अग्निगड़ा मानि थाखाय बिख्यात मानि थाखाय मिथियो मानसिफोरा सासे बान राजा होननाय राजा दंमोन तेजपुरनि बिनि सासे फिसाजो दंमोन उखा बिनि नामा सानसेखालि उखाया हराव सिमां नुदोंमोन सासे राजकुमार ओमफ्राय आरो सासे उखानि बिलोगो बिनि मुङा जाबाय चित्रलेखा बिदिनो हराव सिमां नुनायखौ बियो चित्रलेखानि सिगाङाव फोरमायना लायो ओमफ्राय चित्रलेखाया बिनि बुंनाय बायदि आर्ट खालामो ओमफ्राय आं मिथिनाय बायदिबा आरो आं बारा मिथिजोबाबो गोरोन्थि जाबा निमाहा हो ओमफ्राय बियो आर्ट खालामनानै मिथियो जे बियो श्री कृष्णनि फिसौला अनिरुद्ध ओमफ्राय बिखौ मिथिनानै चित्रलेखाना जादु गुनबो दंमोन बियो श्री कृष्णनि फिसौला अनिरुद्धखौ लानानै फैयो उखामोननि न'आव ओमफ्राय सिरि सिरि उखाजों अनिरुद्धजों हाबा होयो चित्रलेखाया बिखौ गन्धर्व बिबाह होनो बेयावनो गिदिर दावहा जादोंमोन दा देखायनोसै फैदो ससेखौ नै नायलांबाय थादो इनै इखिजाय माबायदि दं ओरैजाय स्तम्भबो दं इखौ अशोक स्तम्भ होनो इनै गोजौथार दं इयो ओमफ्राय ओरैजाय नायदो आं बुंदोंमोन ना दहाय सिगाङाव एसे सिगाङाव उषानि बिलोगो चित्रलेखाया नै इदि आर्ट खालामनानै देखायदोंमोन बिनिनो बायखोन्दा नेरसोन होनो बिदि दङ खालामना दोनदों गोदोनि माबाफोरखौ एसे ओमफ्राय आरो दा इसे गाहाय स्टेप दं इसे ओंखारनानै थांगासिनो आङो दा नै दहाय आंजों फैफाग्राफोरा मेंनानै नै बेयावसो जिरायना दंफैयो माबायदि मोनदों नोंसोरलाय इयाव फैनानैलाय मोजां मोनदों आरोना मेंबायखाय दसे जिरायना लाग्रोदों नै सानैबो আপনার কেনেকা লাগছে ইয়াত আহি ভাল লাগিছে কিমান ভাল বহুত ভাল ओमफ्राय आरो देखायबावनोसै आं बुंदोंमोन ना दहायो कृष्णनि फिसौलाखौ लाबोनानै हाबा होखुमादोंमोन बेखौ बान राजाया मिथिनानै माने रागा जोंनानै गिदिर जुद्ध जादोंमोन आरो बेयाव श्री कृष्णजों ओमफ्राय बान राजाजों ओमफ्राय बान राजाया महादेबनि भक्तमोन नालाय बियो महादेबखौ माने स्मरण खालामदोंमोन ओमफ्राय बेयाव महादेब आरो कृष्णजोंबो गिदिर दावहा जादोंमोन नै बेखौनो हरिहरन जुद्ध होननानै लेखायाव मोन्दोंमोन आरो आं मिथिनाय बायदिबा बाराबो मिथिजोबा नालाय ओमफ्राय ओरैजायबो दं लास्टआव बान राजाया महादेबखौ सरि नै बिदिनो महादेबखौ सिबियोमोन आरो बान राजाया नै जाय दं बिदि नायनो गोनां जायगा मालाबाफोर तेजपुराव गोजाननिफ्राय फैबा मालाबा दसे समनि थाखाय हाबनानै नायलांनो हागोन बिराद मोजां आरो दहाय जिबौजों खाना दोननायखौ होनदोंमोन ना आङो गोजौखाय गाखोनो बानानै देखायाखैमोन आरो आं गोजाननिफ्राय दा खाथियाव देखायथारनोसै हाजो बायदिसो जायगायानो गाखोबा मेंजोबथारो नै बान राजाया बिदि जिबौजों अनिरुद्धखौ खाना दोनदोंमोन आरो श्री कृष्णनि फिसौलाखौ बेनि मुर्ति इयो दा आङो टपआव मोनफैबाय नै गाखोनानै मेंसोगारबाय आंखौ बिरादनो ओइनै एसे नाहरनो हागोन बै जाहाज नै बेयो ब्रह्मपुत्र दैमा ओमफ्राय एसे नुहुरो भुमुरागुरि दालांखौ ब्रह्मपुत्रनि ओरैजाय नगाव थांग्रा लामा दलङा बेखौबो एसे नुहुरोखिजाय ओमफ्राय दंफां लाइफां नै मासे मोजां सोमखोर नुहुरो आरो तेजपुरनि टाउनखौबो नुहुरो बिनिफ्राय एसे नै बेसे मोजां बेयाव गाखोनानै बार स्रो नाङो नोंसोरबो मालाबा फैबा गाखोनानै नायनो हागोन बिराद मोजां आरोना बेयाव फैबा एसे नलेजबो मोनगोन मालाबा फैनो हागोन आरो दायो जों ओंखारलांफिनसै गाहायाव फैदो ओरैजाय लोगोफ्रा नै इयावसो मेथाइ जाखुमानानै दं साला इसोर आंखौ गारनानै नै
Nidang siri गाखोबोआलासिनो मेंबाय होननानै साला गाहायाव थानानै आंखौ गारना मेथाइ जाखोमागासिनो र' थांनि आं दा गाहायाव ओंखारलांनोसै ओंखारलांबाय दा गाहायाव थांनोसै फैदो ओंखारबोनानै जिरायनोसै आंबो बिराद मेंबाय नै सानैया दहाय होननाया बेयावसो जिरायनानै दं इनि दहाय लोगो मोनबोनाय आबा कि नाम आছিলে আপোনাৰ नाम तो কৈ দিয়া पेर'नानो आरो सासेया नै मेथाइ जाखोमा मुसाहारि आंहाबो चिप्सखौ जानोसै बिसिदो आंबो जानोसै दरकार नाङाखै मा दानिया आंबो जानोसै चिप्सखौ आंनोबो दोन्दोंमोन एसे रांखौ हरनो एसे माने गोथावथ' माबे गोथाव चिप्सआ गोथाव नोंसोर आंखौ अनोथ' थेंक इउ अनो होननानै मोनसेबो दौलायलायनांगौ बुरि बुरिनो बेसे बुरि नै बुरिबाय ओंखारबोबाय जों गाहायाव नै आंना लोगोफ्रा थांसै भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार खालामदो बाव आरो साबस्क्राइब खालाम बेल आइकनखौ प्रेस खालामना लाखि गोदान भिडिअ आपलोड खालामबा नोंथांमोना थाबनो मोननो थाखाय ओमफ्राय थांसै बाय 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 बाय